हेलो गाइस गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौ बरायहरनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' गाइस दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जादों जानाय एबा बेरायनायनि सायाव जानाय नङा। स' आं मा सानबाय माने आङो जलफि आसार खालामदों आरोना। बे जलफि आसारखौ आङो माबोरै खालामो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय आरो। स' आसा खालामबाय नोंथांमोना आंनि जलफि आसार खालामनायखौ माबोरै खालामो बेखौ नायलांगोन होननानै। बिदिबा नायलांबाय थादो। बिदिबा लेट्स गो। स' आङो जलफिखौ माने सुनानै लाग्रोबाय आरोना। आं माने जलफिखौ लादों सेरब्रै, बेनिफ्राय बेखौ सुनानै आं दा सारायाव दै लासिगोन आरोना। स' फाइनेलि आङो दै लाबाय सारायाव आरो। ओमफ्राय बेखौ माने आं दा दैयाव होबाय। बेखौ 3 मिनिटसो रुनोसै आरोना। माने बांद्राय रुबा मोनफ्लेयो नालाय आं बेखौ 3 मिनिटल' रुगोन। स' आं अरावनो माबाबाय आरोना खालामबाय। ओमफ्राय बेखौ नैबे 10 मिनिट जाबाय आरोना। नैबिदि जेनेबा जेंगाय लानांगौ दैया गलांनायनि थाखाय। स' आं लखबबाय। ओमफ्राय दा बिदि जाबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। स' नै साफायैनो माने मोनथारि रखम एसे गुरै गुरै जानानै माने थाबाय आरोना। स' आङो दैखौ गासैखौबो माने फोरानजोबनानै लाबाय। बिदि जाबाय आरोना बियो। नै नोंथांमोना नायनानै ला। खिरखाखौ आं मोननै लादों आरोना। मानो होनोब्ला आं सेरब्रै खालामगोन नालाय। स' बेयो रानबाय नालाय आं दा बेखौ हानो थाखाय सुरि लादों। मानो हानो माने थाव मस्ला आरिया राना नालाय। नैबे जेंगायाव दोनगोन आं हाफ्राम हाफ्राम खालामनानै। स' आं दा हागासिनो आरोना। माने बिदि हायोबा माने मस्लाफोरा संख्रिफोरा हाबनानै गोथाव जायो आरोना। माने खायसेफोरा हाया आरोना गथा गथायैनो दोनो। स' बेयो निजा मडेल आरोना सोर जेरै खालामो। आं ओमफ्राय बिदि हाखावजोब्बाय आरोना। मानो होनोब्ला संख्रि मस्लाफोराबो हाबगोन नालाय। स' आङो बिदिनो खालामो आरोना। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओमफ्राय मा खालामबावनांगौ। फाइनेलि आङो हाखांजोब्बाय। स' नै नायनानै लादों बोरै जादों हाखांजोबनानै आरोना। बिदि होमबासो संख्रि थावफोरा हाबो नालाय। ओमफ्राय बिदिनो हाफ्रामनानै बेखौ आं दा माने बेयाव हालदै होनांसिगोन आरोना। बेयाव आं दा हालदै लाबाय। बे हालदैखौ लगायनोसै आरोना। माने हालदैखौ उनाव थावआव एवनायावबो होजायो। थेवबाबो आं माने गोथाङावनो सारनानै लाबाय। बेयावनो आङो मिक्स खालामसिगोन आरो। ओमफ्राय उनाव आं होबावगोन जेब्ला बेखौ सान्दुङाव माने सान्दुङा जुदि गोसाब्ला बेखौ माने सानसेयावनो फोराननानै माबानो हायो आरोना। थाव होनानै बिदि सोनो हायो। बेनिफ्राय आङो दिनै एसे लेट जाबाय नालाय बेखौ आं सान्दुङाव साननै होगोन। दिनै आधा सान्दुङाव होनानै गाबोन सान्दुङाव एसे होगोन आरोना। माने गासिखौबो माने ख्राम ख्राम फोराननो नाङा। बे एसेल' होनांगौ आरोना। सान्दुङा जुदि गोसायोबा बेखौ सानसेयावनो जायो। नै आं दा बेखौ सान्दुङाव होबाय आरोना। नायनानै लाबानो जाबाय बोरै जादों आरोना जलफिया। गाइस आंनिया फोराननाया साननै जाबाय। ओमफ्राय आं बेखौ माने थेमायाव सोनो थाखाय थावआव पासफुरन मस्लाखौ होबानो जाबाय। थावखौ एसे गुदुं खालामनानै एसे गुसु खालामनानै होनांगौ आरोना। ओमफ्राय आं बेखौ होबाय। ओमफ्राय नैबे जलफिखौ आं दा सारायाव होबाय। होनानै बेनिफ्राय बेयो फालौ कालारनि मस्ला बेयाव होगोन जिरा मस्ला। ओमफ्राय बेयावनो थाव संख्रि बेखिनिखौ होनानै दसे एरनानै बेखौ एरखांनानै दसे गुसु जानो होनानैसो माने बेखौ थेमायाव सोनांगौ आरोना। बेखौ आं दा एसे एरबावसिगोन। माने आं मस्लाखौसो होग्रोना लादों नालाय नोंथांमोननो खोन्थाबाय आरोना। स' न'फोराव बिदि खालामोबा खालामनो हागोन। जोबोद गोथाव जायो आरोना जलफि आसारा। बेखौ दा मस्लाखौ आङो होखांजोबाखै नालाय होगासिनोसो। थेवबाबो नोंथांमोननो खोन्थाग्रोनाय जाबाय आरोना। गासै मस्लाखौबो होखांनानै नै बिदि एरनानै होनांगौ। बेखौ खांनानैसो बिदि एरनांगौ आरोना। माने अरावनो लानानै एरनो नाङा। मानो होनोब्ला बिदिबा एसे बया जानो नागिरो। बेखौ खांखांनानै जलफिखौ होनानै बिदि एरनायनि उनाव बे जेब्ला गुसु जायो बेखौ थेमायाव सोजासिगोन आरोना। स' भिडिअआ बेखिनियानो आरोना। जलफि आसारखौ बोरै खालामो नोंथांमोना न'आव खालामोबा बिदिनो खालामनो हागोन। जोबोर गोथाव जायो। टेस्ट खालामनानै नायबानो जाबाय। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन आरोना दिनैनि भिडिअखौ माबोरै मोनखो।
स' बिदि जाजोब्बाय आरोना आं बेखौ जेब्ला गुसु जायो अब्ला सोनोसै स' नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आं उनाव फटक मोननै होदों बोरै जाखो बेयाव आं एसे थाव एसे सोदेरनांगोन आरोना माने थावा फुल जानांगौ स' बेनो जाहैबाय आरोना बेखौ सान्दुङाव बहनना होबाय थाबानो जाबाय स' गाइस आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनो अननानै जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन अल फ्रेन्ड बाय बाय